नोंथांमोननि गेजेरनिफ्राय पस्ट अफिसनि फिक्स्ड डिप'जिटआवहाय 2026नि गोदान बोसोरनि मायबाफोर इन्टारेस्ट रेटनि सोलाय-सोल' जादों नामा? फोरमायनो थाखाय कमेन्टनि गेजेरजों खावलायहरनायलाय नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं बेनि फिननायखौ होनो नाजानाय जादों। स' बिदिब्ला नोंथांमोननो बेवहाय 2026नि लेटेस्ट आपडेटेड इन्टारेस्ट रेटखौ फोरमायनो थाखाय नाजानाय जादों। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना मिन्थिगौ जे पस्ट अफिसावहाय 1 बोसोर, 2 बोसोर, 3 बोसोर आरो 5 बोसोरनि थाखाय एफडि खालामनाय जायो। बेवहाय 2026नि गोदान बोसोरनि एफडि रेट थामहिनबा इन्टारेस्ट रेट बायदियै बेवहाय फोरमायनानै होदों जे जायफोर बिथांमोनानोखि 1 बोसोरनि थाखाय एफडि खालामो बिदिब्ला बिथांमोननो 6.9%नि इन्टारेस्ट होनाय जागोन होननानै बुंदों। जुदि 2 बोसोरनि एफडि खालामोब्ला 7%नि इन्टारेस्ट मोनगोन होननानै बुंदों। जुदि 3 बोसोरनि थाखाय एफडि खालामोब्ला 7.1%नि इन्टारेस्ट मोनगोन होननानै बुंदों। आरो बेबायदिनो जुदि 5 बोसोरनि थाखाय एफडि खालामोब्ला 7.5%नि इन्टारेस्ट मोनगोन होननानै बुंदों। पस्ट अफिसावहाय नोंथांमोना एफडि खालामनो नागिरोब्ला खमैबो 1000 रांजोंनो नोंथांमोना एफडि खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेनि जिथु इन्टारेस्ट पेमेन्ट बियो बोसोराव थामहिनबा एनुवेलि मोनगोन होननानै बुंदों। बेवहाय इन्टारेस्ट केलकुलेसनखौ जुदि नोंथांमोना नायोबा क्वार्टारलि थामहिनबा 3 दाननि गेजेराव नोंथांमोना बेनि इन्टारेस्टखौ मोनो आरो बियो कम्पाउन्डेड जायो होननानै बुंदों। थामहिनबा इन्टारेस्टनि सायाव इन्टारेस्ट मोननो हागोन होननानै बुंदों। जुदि नोंथाङा मालाबाफोर फैसानि गोनांथि जायोब्ला बेखौ प्रिमेच्योर उइथड्रबो खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बे 6 दाननि उनाव नोंथांमोना बेवहाय प्रिमेच्योर उइथड्र खालामनो हागोन होननानै बुंदों। जुदि नोंथांमोना बेवहाय एफडि खालामोब्ला बेखौ नोंथांमोना चेकनि गेजेरजों नङाब्ला केसयै नोंथांमोना बेवहाय पेमेन्टखौ होनो हागोन होननानै बुंदों। आरो जुदि नोंथांमोना नमिनि एड खालामनो नागिरोब्ला बेवहाय नमिनिबो एड खालामनो हागोन होननानै बुंदों। बेवहाय पस्ट अफिसनि एफडिआव जुदि नोंथांमोना इनभेस्टमेन्ट खालामनो नागिरोब्ला बेवहाय मोनसे एग्जाम्पल महरै आं नोंथांमोननो बेवहाय होखानाय बायदि फोरमायनानै होनो नागिरदों। बे जाबाय जुदि पस्ट अफिसाव नोंथांमोना 3 बोसोरनि थाखाय एफडि खालामोब्ला माबोरै जायो नायदो। जुदि नोंथांमोना 1 लाखनि एफडि खालामोब्ला बेवहाय नोंथांमोना क्वार्टारलि थामहिनबा 3 दाननि उनाव नोंथांमोननि इन्टारेस्टआ जागोन 1.77% जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय जिहेतु क्वार्टारा बोसोराव मोनब्रै जायो बेबायदिनो नोंथांमोना 7.1जों जुदि मोनब्रैखौ रानोब्ला 7.36%नि नोंथांमोना इन्टारेस्ट मोनगासिनो दङ बोसोराव। आरो बेनि नोंथांमोना 1 लाख इनभेस्ट खालामदोंमोन बेयो जाहैयो बिदिनो 3 बोसोरनि उनाव नोंथांमोना बेवहाय इन्टारेस्ट मोननो हागोन 1,23,676। बेवहाय नोंथांमोना 1 लाखआ जुदि केपिटेलमोन बेनिफ्राय नोंथांमोना इन्टारेस्ट मोननो हादों 23,676 रां नोंथांमोना 3 बोसोराव इन्टारेस्ट मोननो हादों। बेबायदिनो जुदि नोंथांमोना 5 बोसोरनि थाखाय एफडि खालामोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथाङा जुदि 1 लाखनि एफडि खालामोब्ला क्वार्टारलि इन्टारेस्ट रेटआ जाहैगोन 1.87%। आरो बेवहाय नोंथांमोना जुदि मोनब्रै क्वार्टारखौ बेवहाय डिभाइड खालामोब्ला नोंथांमोननि बोसोरै इन्टारेस्ट रेट बेयो जाहैगोन 7.78%। बिनिनो मेचुरिटि एमाउन्टआ जाहैगोन 1,49,234 रां। बिदिनो इन्टारेस्ट रेटखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला 49,234 रुपिस नोंथांमोना 5 बोसोराव इन्टारेस्ट महरै मोननो हादों।